जाखांबाय ना ने गोथाव मोनामोन मा जादों अमा जादों बेनो अमा दङ दाउ दङ दंजोबो नै गोथावखि गोथाव देग्लायनि टीमानो जाहैबाय 2024 मायथाइनि बियो थांखिनि थाखाय नागिरनाय बिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ आरो गथ'फोरखौ जोङो जिबनाव दाखांनाय आरो बिसोरनि इयुन फिउचारनि थाखाय जों बेयाव फोरोंनाय जायो हेल' लोगोफोर बयनिसिमबो गोथार रबिबारनि आंनि गोसो सिंनि अननाय मोजां मोननाय बावहरबाय दायो आङो दङ जाहैबाय BBC मिशन कम्पाउन्ड जोंनि BBCनि सिङाव बेसेबां एरियाफोर दं गासैयावबो नै CYDP प्रग्रामा जागासिनो दङ बा सोलिगासिनो दङ नोंथांमोननि एरिया बा नोंथांमोननि जायगायावबो बे CYDP प्रग्रामा जागासिनो दङ दिनै जोंनि एरिया थुक्राझार एरियायाव गोग्लैयो हिसाबै आङो दा थुक्राझार एरियानि CYDP प्रग्रामनि गासैखौबो नोंथांमोन आङो शेयार खालामनो लुबैदों जे जोंनि थुक्राझार एरियायाव साबैसे मानसि थाफैदों आरो माबायदि प्रग्रामा जागासिनो दङ आरो माबायदि सोलिदों आरो माबायदि जागोन आं गासैखौबो आरो बेसेबांसिम डेलिगेट्स थाफैदों आं गासैखौबो नोंथांमोन आंनि भिडिअनि गेजेरजों आङो शेयार खालामनो लुबैदों बे जाबाय जोंनि थुक्राझार BBC मिशन कम्पाउन्ड ओमफ्राय बे ओरैहाय माने सानजौफुनि जानाय जाबाय दा बेवहाय आं एसे जानायनिफ्राय लानानै एसे स्टार्ट खालामनो सानबाय गोबां हुलुस थुलुस माने जानायफ्रा सोलिगासिनो दङ जागासिनो दङ माने दिनै सानडेखाय माने जोंनि माखासे बिमाफ्राबो बाहागो लाफैदों बेजों लोगोसे नै गिबियावनो आदा जोंखौ लोगो मोनफैग्रोबाय जायखिजाया आं दिनै सानडे माने जोंनि थुक्राझार एरियायावहाय माबायदि जादों मादों जानायफ्रा माबायदि होदों आंसो खबर लादों आरोखि दा जोंनि थुक्राझार एरियायावथ' जानाय लोंनायफ्रा थपखा मिथिखागौ फुं मोना बेदरनि अनगा गुबुन जाखाया जों गुबुन एरियाखौ बुंनो थाङा जानाय जागासिनो दङ आरोखि खुरग्राफ्राबो रेडि गथ'फोर जाखांबाय डेलिगेट्सफ्रा थारमाने दिनै सानडे नालाय माने बिमाफ्राबो गाव गावनि गथ'फोरखौ नायफैदों नैलाय नै आं होनबाय ना थुक्राझार एरियायाव जानाय लोंनाया खम नङा ना बेदरल' होयो आं आसुरित मोनबायलै जानायफ्रा हेभि आरोखि माने सानजौफुनि सार्भिसा जानोसैखाय माने आंबो जाना लाग्रोनि ओंखामखौ माने जाना लाग्राबा जानाय नङा आं एसे थोरसि लानानै जानानै लाग्रोनि आरो दालि ओरै हरनानै बे बानलुखौथ' गावबागावसो लानांगौ ने नै बानलु लाबाय आं आदसा बानलु लाबाय आङो बेयो अमा आं अमा जालाथ' थाबायनो हानाय नङा थेन्थ'गोन आं अमाखौ नांले माने थेन्थ'गोन ओइ अमा जाथ'लालै दा थेन्थ'लाबायगोन आं दायो जों जाखां लोंखाङै फैलायबाय जोंनि सार्भिस बेबो जाबाय अलमस्ट स्टार्ट जाबाय आरो दा जों लागोनि माने जोंनि मण्डलिनि थारमाने ओरैबायदि गाजा गोमजा मावखायोलाय गुबुनखौ बुंथ'लिया आं होयो खिन्थु जायखिजाया बिदिब्ला आङो एसे देखायनोसैलाय गासिमोन जाखांनानै आं ओंखारबोबाय सानजौफुनि सार्भिसा जाबाय थारमाने जि मोजां पेन्डेल खालामनानै खनगासिनो दङ रोजाबगासिनो दङ Tukrajhar
टीम लानानै जों बेवहाय बे प्रग्रामखौ खुंफुंनाय जायो। बेवहाय देग्लायनि टीमानो जाहैबाय 2024 मायथाइनि बियो थांखिनि थाखाय नागिरनाय। बिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ आरो गथ'फोरखौ जोङो जिबनाव दाखांनाय आरो बिसोरनि इयुन फिउचारनि थाखाय जों बेयाव फोरोंनाय जायो जाहाथे बिसोरनि लाइफआ ओरैनो बेखाराव थाङा। देग्लायनि थांखिनि थाखाय नागिरनाय बिनि गेजेरजों जेन बिसोरो लाइफआव माबा मोनसे मोनफुंनो हायो आरो साक्सेस जानो हायो। बे टपिकखौ लानानैनो बे आयदाखौ लानानैनो जों जोंनि गथ'फोरखौ फोरोंनाय जायो जेन बिसोरो इसोरनि रावखौ बे समनि गेजेरजों बिसोरो सोलोंनो हायो आरो जिबनाव साक्सेस जायो। बे मोनसे नोजोरखौ होनानै जों बे प्रग्रामखौ लानाय जायो। गोबां बे दानाव जोंनि गथ'फ्रा हस्टेलफोरनिफ्राय फैनानै बेबायदि न'खरफ्राव थाफैयो। बे समाव जोंनि गथ'फ्रा गोदाव सोराव माने गुबुन जायगाफ्राव थांनानै गुबुन जायगाफ्राव बिदिनो गेलेनाय मानायजों सम थांगारहैयो। बेखौ नोजोर बोनानै दिनै जोंनि बिबिसिआ गासैबो एरियायावहाय बेबायदि CYDP प्रग्राम खालामनाय जादों। बे CYDP प्रग्रामनि जोंनि डाइरेक्टरनिफ्राय जोङो आबुङै मिथिनो मोनबाय। दा बेवहाय गोबां जोंनि माखासे लाइमोनफ्रा हयथ' गोबां माने सोलोंनो हाबाय, थांखि नागिरनायनि सोमोन्दै सोलोंनो हाबाय आरो गावखौ माने जिउआव दाखांनो बा लुखांनो थाखाय गोबां माने एसेब्लाबो माने सोलोंनानै जिउआव गावखौहाय माने हमथानो आरो सोलोंनो थाखाय खाबु मोनबाय। नार्सफोरनि बायदि गानलायदोंनो बेसारि आखाइयाव हाबो खोमा जायखिजाया माने बिथांमोननि मावख्रुबनायजोंनो जाग्राफ्रा जादों डेलिगेटफ्रा खुमब्रा लाब्रा दा हरनि ने नानि दा मोनानि आदसा खुमब्राजों माजों दा नै बिसोरो जोंनि मण्डलिनि लाइमोनफोर आरोखि बिसोरो वर्कशप खालामदोंमोन ओमफ्रायो दा जानाय सोरखि जाबाय बिसोरो ओंख्रिया नै दङ जादो दे अमा गैले दहन गैखाले अमाया दे जबन मोजां दा दे जादो वाइसि लेबाव आरोखि माने वाइसिया युथ कमिटि खोमा बाराबो मिथिया दा